অবঙ্কা তিনি সিভিল সোসাইটি বাইরিং যাক যে তিনি আদবা দাবিनो তিনি বন কারণ যতन সাইমাनो जोंनि टिप्रासारक गोबां मोजां थोंजों दङ सारजों दङ आबुनि कुनु जों बिचार माया आबुनि बागै जों दिनैबो 27 अक्ट'बर जों जतन टिप्रासारनि जों आरो दाबिनो साना बागै जों आरो फायमान जाफायो जोंनि 14 बुजों नगरवा कि नगरनि आन्दार अब कुनु पलिटिकल अब जतन टिप्रासार एस टिप्रासार हिसाबै जों जतन आरो जोंनि माथायनि माना बागै जों आरो गेदारिं नोंनि बसखां नाहार मुं तामो दंनाय जोंनि बसखां नाहार मुं दाबो जदि केन्द्र सरकार चिनाव सानबुंनो खोनायांखाय जों मन बागै तेबो क्राक आन्दोलन कटार आन्दोलन गथाय थाय रग कासुजाक दङ आमसे जोंनि त्रिपुरायाव गोबां मोजां ससियेल मिडियानि बिथिंजों नाखि जों थाइमानो जोंनि रसियाबारि आमबासा कमलपुर दराई एवं जोंनि वेस्ट डिस्ट्रिक्टनि बिथिङाव जों गोबां गोरों गोरों जायगायाव जों कासुइ दंलायो आंनि सिनेमुं आंनि बुं चित्तरन्जन देबबर्मा आंबो साना मुसुंनाय जे तिनि जे जबाव मा अंखरमानि कारण अबनो स्टेट गभर्नमेंट नंथुन बा सेंट्रल गभर्नमेंट फा नंथुन जोंनि त्रिपुरासारक कुसुं कुसुं जबा खालायासाक जोंनि मानथाय सक्ताय जों मायांगै दं तंमानो रुगैनो जों तिनि जबाव मा अंखर जों त्रिपुरासाङै जों अंखर जों तिनो जा कोनो पलिटिकल पार्टी बे गरुं जाकरै जों त्रिपुरासा बसाङै हानि बसाङै जों तिनि जबाव अंखर बजा कासुजाकै दं लामा अब लेम्बु छोरा लीला चमनि हनजाव तामनि बागै सारा बसर टिप्रासारखौ अब हायकेमां जिंजाल खलायै कासुलायमां तंलायने अबनि सल्युशन बाहायके फायनाय ताप टिप्रासारनो ताय ताम बहाय कबकनाय आं त्रिपुरासारनो चिनि त्रिपुरासारनो आं अबनो कबंनो मुसुंनाय जों चिनि हानि बसाङै नाय जों दिनै जुदा जुदा पार्टी खलायनानै होनाय नासिगियावै नाय चिनि त्रिपुरासारक बाहायके थांनाय जों त्रिपुरासारक बाहायके जों जबा खालायावै नाय ताय बाहायके जों चिनि मानथाय सक्तायनो जबा खालायावै जों माननाय आं अबनो कयनो मुसुंनाय जतनो जों दिनै पार्टी नासिगियावै नाय त्रिपुरासाङै नाय चिनि हानि बागै जतनो त्रिपुरासा बाय त्रिपुरासा थानसा खलायने लगिरना बागै आं कयनो फुंजरानि सिमि सिनियो लेम्बुसरा हाइवेबो जों सिभिल सोसाइटि निङै जों आरो फुंनि सिमिनो बन्द फालिजागै दङ एवं शान्ति शृंखला मानियैनो डिसिप्लिन बाबेनो जों फुंनि सिमिनो फालिलाय दङ एवं सिनियो सारा एलाका लेम्बुसरा एलाका लेफुंगा एलाका अबिचरन एलाका बरकटाल एलाका जत जागानो बन्द फालिजाक दङ एवं लगे लगे आलका आमसाइ रगबो बंदन मानिजाक दङ अर आं निजे त्रिपुरा पार्टी ने आदं हिसाबै फाया एक्जिक्यूटिव मेम्बर टीटीएडीसी हिसाबै फाया और आं त्रिपुरासो हिसाबै बंदन समर्थन खाई और जतनो जों लगिर लाई और पालिलाय दङ दामबसुक जरा दङ जों और सारिनि 6टा जरा दङ